Good morning. आरबि जोमाव YouTube चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायबाय। आं रयेल बाग्लारि। दिनै 13 मे 2020 लकडाउन दासिमबो सोलिगासिनो दङ। आं न'आवनो दंबाय थायो, बाहेरायाव ओंखारनाय जायाखै। न'आवनो लुकुर लाखार खामानि मावबाय थादों। गोसो जायो बाहेरायाव ओंखारनो, उपाय गैया माथो खालामनो, मानिनो गोनां जायो। बे समाव आङो थांनाय बोसोर बे समाव जायफोर जायगायाव आं बेरायदोंमोन बेफोरखौ गोसोखांदों। सागर लैथो रुगुङाव बेरायहैदोंमोन, चेन्नाइ नोगोरमानि साखाथियाव थानाय मारिना बीच होननायाव। बेवहाय आङो सुंद' भिडिअ लादों, दा बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। नोंथांमोना नायलांदो। चेन्नाइनि मारिना बीच, बेवहाय गोबां मानसिफोरा बेरायनो थाङो। सोरबाया दुगैयो, सोरबाया गेलेयो, आरो बेयावहाय गरायबो गाखोहोयो। बेसेबांसो लायो बेखौ सोंनायबो जायाखिसै। बिनि खाथि खाथि थाबायदोंमोनब्लाबो बिनि जेबो डिटेल्स लानाय जायाखिसै। जास्ट थांबाय, सागराव बेरायबाय, मालायफोर दुगैनायखौ भिडिअ खेबबाय, बेफोरनोसै। बेयाव गोबां मानसिफोरा दुगैनो आरो बेरायनो फैयो। नुनायाव दैखौहाय रुगुङाव लेथ्रा बायदि नुदों, नाथाय बे दैया जोबोद गोजोंसो। जेब्ला नैबे दोहौखौ बारगोन ना, ससे थांगोन, ओरैबायदि गोजों। गोबाङानो बेवहाय गेलेहैयो, दुगैहैयो। बारा बिथोरसिम थाङा थांनायालाय, अब्लाबो गावनि कन्ट्रलखौ नायनानै हाबलाङो मानसिफोरा। बे जाबाय आदा, बिथाङा धेमाजि जिल्लानि। सानसेनि थाखाय लोगो मोननाय जादोंमोन। बिथाङाबो सागोर नायनो होननानै जोंजों बेरायफाफैदों। मानसिफोरखौ नायनो हागोन गोबांथार। बिथिंजाय बिथिंहाय साहामोन, साहा दिग गोलैयो। गासैबो इन्जय खालामनो थाङो। रेकर्ड बानायदों। भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय।